बहा दं? आङो खासियाबारि। बेस्थ' नामा? दे बुंना मा बुंनो दे। माने फार्स्ट लिस्ट गबाय ने? न'आ फार्स्ट लिस्ट गबाय ना? औ औ। आंना फैयाखैना आंना सेकेन्ड लिस्टआव फैगोनदां। सोरमोनलाय नोङो? जितेन जितेनलै राजानि फैयाखै राजानि सोरनि होनदों? राजानि फिसाला जितेन रामदेवनि। ए नोंना फैयाखैलै फैबा खबर होखायोना। ओमफ्राय माथो फैसा हरनांगौ नै सयस'। जायना फैबाय रेजिस्ट्रेसन खालामनायनि नांगौब्रा। मा खालामनाय? बावहाय खोनाबाय कर्ट एग्रिमेन्ट दङ। औ। कर्ट एग्रिमेन्ट दं ओमफ्राय हरै अफिसियेलि खरसा दं। औ। अफिसियेलि खरसा? एसेखौलाय होनांखागोन ना। मारैनो होनांगौ जाखोरा? मारैनो होनाङा नों कर्ट एग्रिमेन्ट होनांगौ। कर्ट एग्रिमेन्ट खालामनानैहाय। जोंनाथ' रावबो नङा आंनि नाम फैनाय मावबाय बिदिनो खालामबावनांगौ। नोंनि नामबाबो एग्रिमेन्ट नांगौब्रा मावनायनि न' माबानायनि। मा? नोंबो मोनजायो नामा?